सोरांसिनल' बयखौबो बरायबाय दिनैनि भिडिअ रस्टिं जानाय नङा लोगोफोर फानि भिडिअ लानानै फैदों दिनै लोगोफोर मोजां लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर अल द बेस्ट दे जोबनायाव मोनसे एन्ट्र मारा लाग्रोसै थान्दा थान्दा जिगाना इन्सपेक्टर बिग्राय नोंसोरो लकडाउनाव बेयावनो थाबाय थानांगोन दै मिथिबाय बेयावनो थाबाय था नङाबा होख्लायजागोन आंदो मिथिबाय लकडाउनाव बिनिफ्राय जायनो थाङो बेखौ गुलि गावनाय जागोन मिथिबाय बेयाव मोजाङै जिरायना था नैबे इन्सपेक्टर थासान्दियाव बिग्राय मिथिबाय आंनि नामा डेन्जारसो आं बुगोन नङाबा बेयावनो थाबाय था आं थांसै मोजाङै सुवाट पुलिसा थांबायलै साला थांनो गोलैखौ सालाखौ खावला नों मा बुंनो सानो बेखौलाय लावगा आंलाय मा बुंनोब्रा जेबो होना आङो थांथारनांगौ ना मा होनो लोगोफोर थांनांगौ मा थाबाय थानो रायजोआवलाय ना मा होनो जोंखौबो लकडाउनाबो बेसे गोबाव दोनगोनलै थानो बालांबायलां ब्रा बेयावलाय मा थाबाय थानो नङा खारखुमा लांनांसिगौ जोङो गासिबो ना मा होनो नोंगौलै आंहाबो लोंनाय हुदा दंमोन आंहा बिराद खहासो जाबाय बेयाव थाबाय थाबा बेमार जासै दा मोनायाव जोंथ' खारखोमालांसै ना मा होनो लोगोफोर आरो सालाफोर नोंसोर खारखुमा लांनो नागिरदों र' खिथाना होगोन आं पुलिसनो सारनो खिथाना होगोन खारखुमा लांनो हाखानाय नङा नोंसोर न'सिम मोननायबो नङा लामा ससेनो होबथाजागोन नोंसोरो थांल'लाय नोंसोरो नायथारनि आं नों हारसिं थाबानो जाबायब्रा जों खारखुमा लांगोन पुलिसासो खोनाफैबाय नामाब्रा मा रायलायखोमादोलै आंखौलाय हा साला नोंसोर खारखुमा लांनो नागिरदों मा खारखुमा लांनो मोननाय नङा बेयावनो मोजाङै था 20 दिननि उनाव न'आव थांनो मोनसिगोन नोंसोरो मिथिबाय आरो जेरावबो थांनो दासान आं थांसै मिथिबाय मोजाङै था साला सुवाट पुलिसा साला जोंखौसो मोजाङै था होनलायबावदो साला सुवाटा गावा सरखारनि गिनांगौनि जेबो गोनांथि गैया लोगोफोर खारखुमा लांगोन जोङो जेरैखि जायाबाबो ना मा होनो हरावनो दानो थां नोंसोरो माबायदि खारखुमा लाङो होजायाबानो जाबाय नोंसोरो लावथिजों पुलिसजों मिथिबाय नोंसोर दानो लाफिनजागोन थां नोंसोरो आंलाय बुंसै खावब्ला गेन्द्रा सिखारदो थांखुमानोसै बे रावबो गैयियावनो दानो ना मा होनो थौदो थांसै बे पुलिसखौनो गियोलै ओइ मोजाङै दै सिरि मोजाङै नाय पुलिसखौ थानो हागौ आयानि पुलिसा माथो दंलै आरो साला सैमाफोर नोंसोरखौ बाहेरायाव ओंखारनो माना होदोंमोन आं साला बादा होनायखौ मानिथारा माथो सिलाय सार जों खिनोसो थांनो नागिरदोंमोन खिग्रा फायखानायालाय माथो इयावनो दङ माथो साला नोंसोर खारखुमानो नागिराखैथ' सालाफोर साला सैमाफोर नोंखौ मानजिनांसिगोन आइदै फाग्ला पुलिसा बुबाय आइदै